गिबियावनो खुलुमबाय। दिनै जों बे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' बिहुराम बर' न'मायाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे प्रेस मिट लादों आरो बे प्रेस मिटआव आंजों दंफायो जोंहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि मानिजाथाव आफादगिरि आथिखाल बोसोनगिरि मुस्रि मानिक बसुमतारी आरो लोगोसे बोसोनगिरि दंबावो जोंहा बिपिन चन्द्र ब्रह्म गेदेमा बिथां। आंजों दङ जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि फतेन्द्र बसुमतारी, नेहाथारि दङ जोंहा फिथागोरा खुंग्रा दैमारि आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि बाबुल सेरां बर' बिथां दङ, नेहाथारि पद्म बसुमतारी बिथां दङ। बे समाव आं आरोबाव गासैबो बे जोंनि निउस चेनेल नायगिरि गासैनोबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबावदों खेबसेबाव। आरो बेजों लोगोसे जोङो बे समावहाय जिहेतु मैयानिफ्राय एबा 28 सेप्तेम्बरनिफ्राय दुर्गा फुजा जाबाय आरो बे दुर्गा फुजाया 1 अक्ट'बरसिम जागोन। बेखायनो बे समावहाय गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोननिसिम दुर्गा फुजानिबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। जों बयबो मिथिगौ जे आथिखाल जोंहा बिटिसिनि जेनोखि 5थि जेनेरेल जेनोखि बिसायख'थि बियो जालांबाय थांनाय 22 सेप्तेम्बराव आरो बिनि रिजाल्टआ जोङो 22 सेप्तेम्बराव जों मोनदों। आरो बे रिजाल्ट मथे बिटिसिनि रायजो राजाफ्रा बै समनि बिटिसि गोरोबथा सागानगिरि आरो आथिखाल बिथाङा बिपिएफनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननाय जेनोखि हान्जा बिपिएफ बेनो एबसुलुट मेजरिटि होनानै बिटिसिखौ सालायनांगौ बेबायदि मोनसे मेन्डेट होबाय। आरो बिनि थाखाय जों दिनै जोबोद मोनसे गोजोननाय फोरमायगोन जे बिटिसिनि जेनोखि जालांनाय बिसायख'थि आरो लोगोसे साननाय बे गासैबो जोबोद मोजाङैनो जालांदों। आरो जोंनि भारतआ मोनसे आबुं सुबुंदारारि हादर आरो बे भारतनि जों मोनसे बाहागो बर'फ्राबो बिटिसिआबो बिनि मोनसे बाहागो। जों बेखायनो गावखौ दिनै गोग्गानाय मोनदों जे जोंनि बे इसेबां गिदिर मोनसे बिसायख'थिया जोबोद मोजाङै जालांबाय। आरो बेजों लोगोसे बेवहाय थानाय जेनोखि अपोजिसन हिसाबै जों दासिमबो बिथांमोनखौ जोङो मोनाखैब्लाबो जाय समाव बेखौ खुंदोंमोन इउपिपिएल बिथांमोना गंस्नि मासि मोननानै देरहासार जादों आरो लोगोसे बिजेपिआ गंबा मासि मोननानै देरहासार जादों। दा बिनिखायनो जों दिनै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि जेनोखि जानो गोनां गोदान सरकार एबा बिटिसिनि जेनोखि जानो गोनां गोदान गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि सार जों बिथांनो बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों। आरो लोगोसे रायजो राजाखौबो जों साबायखर बावदों जे बे जालांनाय बिसायख'थियाव इसिबां मोजाङै फिसा फिसौ दावराव दावसि जादों बे बाथ्राया आलदा, नाथाय जोबोद मोजाङै जालांदों। बेनिखायनो जोङो रायजो राजाखौबो जों साबायखर बावदों। दा बेखायनो जोङो जायफोरनाखि सरकार बिथांमोना दागोन हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो जों मिथिनायाव बिथांमोना 5 अक्ट'बराव बिथांमोना समायखिरा लागोन। बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बिथांमोननो आरोबाव गाहाम हामलायनायखौ बावहरबावदों। बेजों लोगोसे आगोलनि बिटिसि बा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङाबो देरहाबोदों आरो लोगोसे बिजेपिआबो देरहाबोदों। दा बिथांमोननोबो जोङो साबायखरखौ जासिदों। रायजो राजानि मेन्डेट बिथांमोना गनायनानै लादों, बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे समाव बरायदों। दा जों बयबो मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद आरो जोङो सम सम बुंबाय थादों जे बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि थाखाय 1952 मायथाइनिफ्राय दाजानायनि उननिफ्रायनो बियो हारिनि राव थुनलाइ, हारिनि सिनायथि, हारिनि थामोनथा, हारिनि गासै खैफोद आफोदावनो खामानि मावबोदों। दा जों बे समावबो जोङो हाग्रामा महिलारि सार बिथाङा
जेब्लानाखि समायखिरा लागोन जों लुबैदों जे बर' थुनलाइ आफादनि जिहेतु गोबां जोंहा मावनो लानाय माखासे हाबाफारि दङ बे हाबाफारिफोरखौ जों बिथांजों सावरायनानै बोरैहाय हायो जोङो आवगायनो थाखाय जोङो थिरां खालामगोन आरो बेखायनो जेब्लानाखि बिथाङा 5 अक्ट'बराव समय लागोन बेनि उनावनो जोङो बिथांखौ लोगो हमनानै जोंनि माखासे जेनोखि लाजानाय बिथांखिफोर दङ आरो लोगोसे जोंनि माखासे राव थुनलाइ जोंनि बिजों जोंनि फरायसालि बेफोरनि माखासे जेंनाफोर दङ बेखौ जोङो बिथांजों सावरायनानै उननि फैबाय थानाय समाव माबोरैहाय बेखौ जों फोजोबनो हायो बिनि थाखायबो जोङो बिथांनो जोङो मिथिहोगोन आरो बेफोर जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय जों फैबाय थानाय समाव जों नाजागोन। दा बे समावहाय जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों नैबेखिनि बाथ्राखौनो बुंगोन जे जेनोखि हाग्रामा महिलारि सारा दिनै बिटिसिनि गोदान जिहेतु गाहाय मावफुं सोद्रोमा जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा 5 अक्ट'बराव बिनि समायखौ लागोन बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो मिरुनि आरो गासैबो जोंनो जेसेबां जिल्ला आफाद दङ जोंहा जेसेबां रायजो आफादफोर दङ बिथांमोननि जानानै जोङो बिथांनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो जायफोरनाखि गोदानै EM जागोन बा जायफोरनाखि MCLA हिसाबै सायख'जाबाय बिथांमोननोबो जोङो जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों आरो जोङो हारिनि जेनोखि राव थुनलाइ हारिनि जेनोखि थामोनथा हारिनि सिनायथि गासैबो बिथिङाव जोङो जोङो खामानि मावनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। जोंनि गेजेराव थानाय जेनोखि थांनाय बिसायख'थियाव जि मोनसे एसे एनै गोरोन्थि सानलायनाय बायदिसिना साननायफ्रा फैदोंमोन बेखौ जों बयबो बावगारनांगोन मानोना सुबुंदारारि जि मोनसे खान्थि बे खान्थियाव बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन नाथाय बेखौ जोङो गोसोआव लाबाय थाबा जानाय नङा जोङो बेखायनो जोंनि गासैबो बर'नि गेजेराव थानाय जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादा जोंनि मानिजाथाव बिटिसिनि जानो गोनां जोंहा चिफ मिस्ट्रि हाग्रामा महिलारि सार बिथांनो गाहाम हामलायनायखौ बावदों आरो लोगोसे बिथांनि जेनोखि गोदान मोनसे EM जायफोर जागोन बिथांमोननोबो जों गाहाम हामलायनायखौ बावदों जेसेबांनाखि MCLA बिथांमोना बिसायख' जानानै फैदों बिथांमोननोबो जों गाहाम हामलायनायखौ बावदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो मिजिंथिदों जोङो बिटिसिनि सिङाव जि मोनसे गोजोन थासारि फैबाय जोंनि हारिनि थाखाय जि माखासे मावनो गोनां दङ बेखौ जोङो मावनो हागोन आरो गोजोन थासारि जेराव फैबाय बेवहाय जोङो जौगानायखौ जों मोनगोन आरो जोंनि गेजेराव जोङो जिहेतु बिटिसि होननानै बुंब्ला गुबुन गुबुन हारि माहारिया बेवहाय दङ बिथांमोनखौ लानानै जोङो जयै खौसेयै आवगायनो हागोन। जोंहा बे समाव मोनसे जों हाबाफारि लादोंमोन जे जोंनि बर'फोरनि गाहायै मोननै राजखान्थि दोलो BPF आरो UPPL बेखौ माबोरै खौसे खालामनो हायो बेनि थाखाय नाथाय बियो गोबां जाहोननि थाखाय जाफुङाखिसै आरो बै समावनो जोङो 17 आगस्टआव जों मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों जों फोसावदोंमोन जुदि बिसायख'थिनि उनाव जोंखौ नागिरोब्ला टेक्सचार मेन्डेट फैयोब्ला जिहेतु जोंखौ नागिरगोन अब्ला बे समाव बर' थुनलाइ आफाद बा जोंनि हारिनि गेजेराव थानाय मोन 16 आफादफ्रा बेवहाय खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जिहेतु दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनबाय जे जालांनाय बिसायख'थियाव टेक्सचार मेन्डेट बेबायदि फैयाखिसै बेवहाय थोंजोङै BPFखौनो रायजो राजाफ्रा माने बिटिसिखौ सालायनो थाखाय माने बिथांमोना गावसोरनि भटखौ थुनानै होबाय बेखायनो जों सानो जोंनि बे नाजानाया बे समावहाय जों जेरैबायदि बुंदोंमोन आगोलाव बियो थानाय नंला जिहेतु बियो मोनसे एबसर्ट मेजरिटि हिसाबै BPFनो रायजोफ्रा होखाबाय बेखायनो जोंनि खामानिया जाहैगोन दायो जे जोंनि सरकारा जाहाथे मोजाङै खामानि मावनो हायो जाहाथे बिथांमोना माने जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो हारि माहारि आरो लोगोसे जोङो बर'फोरनि जि माखासे जेंना बेखौ बिथांमोना मोजाङै सुस्रांनो होयो बेनि थाखाय जों नोजोर होगोन अर्थात जों बिथांमोननो जेनोखि कनस्ट्राक्टिभ खामानि जों बेवहाय अराय सम मदद होलांबाय थागोन।